खुलुमबाय गिबियाव आं इउनाइटेड ट्राइबल अर्गानाइजेशन अफ आसामनि लानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनिफ्राय आरो इउनाइटेड ट्राइबल अर्गानाइजेशननिफ्राय गाहाम मोनसायनायखौ बावहरग्रोयो। दिनैहाय जोङो मोनसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 6 जनगोष्ठीनि लेटार हरनाय स्टिक हरनायखौ जोंनि आखाइयाव जोङो मोनदों। दा बेनि सोमोन्दै लानानै दिनैनि बे फेसबुकखौ खालामनाय जादों। आङो गिबियावनो बे लेटारावहाय मा दं मा लिरनाय दं बेखौहाय नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो सानदों। दा बे लेटारावहाय ओरैबायदि लिरनाय दं, गभर्नमेन्ट अफ आसाम, डिपार्टमेन्ट अफ ट्राइबल एफेयार्स, प्लेन, दिसपुर, गुवाहाटी 6, ब्लक D, 3rd फ्ल'र, जनता भवन। ओमफ्राय dated दिसपुर, the 21st July 2022। ओमफ्राय फ्रमा जाहैबाय जाया हरदों BC दास ACS जइन्ट सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम। ओमफ्राय 2 जायनो हरदों द प्रेसिडेन्ट सेक्रेटारि। नाम्बार 1 आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं थाई आहम कमिउनिटि। 2 आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं मटक कमिउनिटि। 3rd आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं मरान कमिउनिटि। 4 आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं सुतिया कमिउनिटि। 5 आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं कच राजबंशी कमिउनिटि। 6 नम्बराव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं T&X टी गार्डेन आदिबासी कमिउनिटि। ओमफ्राय साबजेक्टआव दं मिटिं रिगार्डिं शेड्यूलिंग of 6 communities in ST plain list of Assam. लेटाराव ओरैबायदि लिरदों, सार, with reference to the subject cited above, I am directed to inform you that the Honorable Minister Tribal Affairs Plains is Assam and Honorable Minister Social Justice Empowerment is Assam desire to hold a meeting jointly on 25 July 2022 at 11 a.m. in the Chief Minister's Conference Hall, CM Block, ground floor, Janata Bhavan, Dispur. You are therefore requested to make it convenient to attend the meeting with other members of your organization accordingly. You पुलिस डिपार्टमेन्टआवबो फुजा गासैबो डिपार्टमेन्टआवनो बिसोरनो जोब दिनै जुदि बिसोरो ST स्टेटास जायोबा जोङो ओरैनो 10%ल'खा जोंनि बे साख्रि आसाम स्टेट गभर्नमेन्टनि बे साख्रिनि माबायावहाय रिजार्भेसन खथायावहाय जों 10%ल'। जुदिबा जोङो 13टा जाथि दं अब्लाबो जों 10%ल' मोनोमोन। आरो जुदि बिसोर हाबोब्ला जों मा जागोन? दिनै जोङो अरिजिनेल जे 1947आवहाय जोङो जाय जायफ्रा ST स्टेटास मोनदों, जाय 13टा जाथिया, बिसोर सासेबो बेबायदि साख्रि बेफोरबायदि 10टा जेनाखि रिजार्भेसन सिट बेवहाय सासेबो मोननाय नङा। दा जोंनि थाखाय बियो जों बुजिनायाव बियो जोंनि थाखाय जोबोद जोंनि बे फिउचार जेनेरेसननि थाखाय बिसोरनि फिउचारा यां जेनेरेसननि थाखाय फिउचारा जोबोद गोब्राब जासिगोन जुदि बिसोरो नंथारगौयैनो 6 जनगोष्ठीया ST मोनोब्ला। दा बेनिखायनो बेवहाय जोङो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे सानसे समाव जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशना दानि CM BTCनि CM प्रमद बर' MLA लरेन्स बिसोर CC2 दानानैहाय बिसोरनि नेतृत्वआवहाय दिल्ली, दिसपुर, सनापुरावहाय धरना होलायदोंमोन, प्रटेस्ट खालामदोंमोन बे 6 जनगोष्ठीखौ ST होनाङा होननानैहाय। बेवहाय जोंबो इउनाइटेड ट्राइबल अर्गानाइजेशनाबो बाहागो लाफादोंमोन। नाथाय दिनै बिसोरो पावाराव थासेयावबो दिनैहाय मानो बिसोरो आरो जोंना ओरैहाय सासे ST मिनिस्टार दं उखावग्रा ब्रह्म, आरो जोंना ST MLAफोर दं, ST मिनिस्टार गुबुन ST मिनिस्टारफोर दं। आरो थिग बेबायदिनो जोंना आसाम स्टेट एसेम्ब्लिनि स्पिकारानो बिश्वजित दैमारि, दिनै बिथांमोन थासेयाव मानो दिनै बिसोरो फंसेबो बुंरोङाखै? मानो दिनै फंसेबो बिसोरो
बिनि एगेन्स्टआव बुङाखै बिसोरनो होनाङा बा बिसोरनो होला ओरैबायदि खहा जागोन बेफोरखौ मानो बुङाखै बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं रावखौबो रायनो थाङा नाथाय बेयो खोथा जाहैबाय बिसोरनो सानसे समाव आन्दलन खालामदोंमोन बिनिखायनो आं खोथाखौ बुंदों बेवहाय आंखौ भुल बुजिनाङा दा जोंनि थाखाय बियो फिउचारा जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जासिगोन जुदि नंथारगौयैनो बे 6 जनगोष्ठी डेभेलप जाथिया जुदि एसटि स्टेटासखौ मोनोबा दा जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन हिसाबै जोङो हागौमानि जोंनि लाइनजोंहाय जोङो बेखौहाय जोंनि खामानि मावनाया जोङो प्रटेस्ट fully Joint Secretary to the Government of Assam, Department of Tribal Affairs, Plains Dispur, dated Dispur, the 21st July 2022. नैबेनो लेटारा आच्छा दा खोथा जाहैबाय 6 जनगोष्ठीया गोबाव समनिफ्रायनो जों बयबो मिथिखायो बिसोरो एसटि स्टेटास आसामनि एसटि स्टेटास हिसाबैहाय बिसोर डिमान्ड खालामदों आन्दलन खालामबोदों आरो गोबाव समावनो बिसोरो आसाम गभर्नमेन्टजों स्टेट गभर्नमेन्ट आरो बिदिनो भारत सरकारजों रायलायदोंमोन बिनि सोमोन्दै आरो बिसोरनि जेनाखि डिमान्ड सिगांनि समफ्रावहाय गासिबो बेफोरो बिसोरो बे गावसोरनि थांखियाव मोननो हायाखैमोन 6 जनगोष्ठीया एसटि स्टेटास मोनाखैमोन नाथाय बे बारावहाय बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआवहाय जे आसामाव बिजेपि सरकार दङ बे जेरैबायदि लाहार फाहार जेरैबायदि एसे एक्टिभ जादों बेवहाय जों सानो बा बिनि जे एक्टिभिटिसखौ नायनानै जों सानो बे 6 जनगोष्ठीनि बिबाराव बियो आसामाव एसटि स्टेटासखौहाय होमारथारसिगोन नामा बिनिखायनो बिनि थाखायनो बिसोरो 25 तारिख खालि नैबे सिटिखौ हरनानै गासैबो अर्गानाइजेसनफोरनि लिडारफोरखौ लिंहरदों आरो बिसोरो रायज्लायसिगोन आरो बावनो बिसोरो हयथ' बे रायज्लायखांनानै एसटि स्टेटासखौ होसिगोन होनायनि लामायाव होननानै जों सानो जों मिथिया दा मा जागोन खिन्थु बियो होनायनि लामायाव थांसिगोन जुदि बिसोरो नंथारगौयैनो बे 6 जनगोष्ठीनो एसटि स्टेटास होयोबा जोंनि थाखाय जोंनि फिउचार जेनेरेसननि थाखाय बे जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जासिगोन मानोना नोंथांमोना मिथिखागौ बे टाइ आहं बे कच राजबंशी बिसोरो ओमफ्राय आरो टि गार्डेन जेनेबा टि ट्राइब्स बिसोरो जोंनिफ्राय पपुलेसनाव बिराद गोबांसिन आरो बिसोरो जोंनिफ्राय इडुकेसनाव होन पलिटिकेलि होन इक'नमिकेलि होन जेरावबो जोंनिफ्राय बिसोरो साबसिन स्टेटासाव दं जेनेबा जोङो अफिसफ्रावबो नुयो गासैबो बिसोरनि मानसियानो गिदिर रेंकआव जों आन्दलन खालामा जों धर्नाबो होआ नाथाय जोङो आयेननि लाइनजों मावो ओमफ्राय दा जोङो हागौमानि जों आयेननि लाइनजोंहाय बेखौहाय होबथानो नाजागोन ओमफ्राय आसा खालामदों आरो गुबुन संगठनफ्राबो गावबा गाव लाइनजों डेम'क्रेटिक प्रसेसआव डेम'क्रेटिक वेआवहाय बिकास खालामगोन ओमफ्राय बे 6 जनगोष्ठीखौहाय 6 जनगोष्ठीखौ एसटि होनायनिफ्राय जेन आसाम स्टेट गभर्नमेन्टआ गोजानाव थायो बेखौहाय जोंनि बे गुबुन एसटि संगठनफ्राबो गावबागाव लाइनाव डेम'क्रेटिक प्रसेसआव मावगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो खावलायदों लोगोसे जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि गासैबो मन्थ्रि एसटि मन्थ्रि एमएलए फोरखौहाय बे बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारनानै बेनि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामनो जोङो खावलायदों जाहाथे 6 जनगोष्ठीखौहाय आसाम सरकारा एसटि होनो हाया दा नंथारगोन बिसोरो जुदि एसटि स्टेटासखौ मोनमानोब्ला आंनि नोंनि फिउचार जोंनि फिउचारा जोंनि यंग जेनेरेसननि फिउचारा एकदम खोमसि जागोन
बेखौ जोङो बयबो सांग्रां जानांगौ। दिनैहाय आङो बे सुंद' प्रेसमेन्ट खालामनायजोंहाय नोंथांमोन साफ्रोमनिसिम खावलायनाया बेनो जोङो गावबागाव लाइनजों डेम'क्रेटिक वेयावहाय बेखौ प्रटेस्ट खालामनानै सरकारखौहाय प्रेसार होनांगौ जेन 6 जनगोष्ठीनो ST प्लेन स्टेटासखौ होआ। हामबायसै।